ত্রিপুর ক্ষত্রিয় সমাজের পক্ষ থেকে আং ত্রিপুর ক্ষত্রিয় সমাজনি জিএর সঙ্গে তিনি বুবাগ্রানো যে 12 তারিখ জুন ভারতীয় জনতা পার্টির তরফ থেকে বরকনি যে অম্পি ব্লকনি আন্দারও তিয়ারি মাইরাং বাজারও যে ঘটনা মানি অবনীতি जों তিনি ত্রিপুর ক্ষত্রিয় সমাজনি बुंबावै जों बंनि पक्ष जोंनि समाजनि पक्ष तरफे थेगे जों दिनै अबनो जों कायसा सेलेंमु जानोगै जों दिनै कायसा प्रेस मिट मा आसुखा दिनै आं अर सानानि मुसुंगु जे चिनि बुबाग्रा ओंखा ब कायसा यक जा बुबाग्रा दंमानि जों जखन ते 1949 सालाव जों जखन इन्डिया गभर्नमेन्ट बाय जों मार्जार एग्रीमेन्टनि परेसे जों गणतन्त्र देशों जों जुगुंगो आबुनि सिगांखा जों स्वाधीन त्रिपुरा अ स्वाधीन त्रिपुरानि राजत्व खाय थांनाय 184 जनानि बंशधर नंखा महाराजा प्रद्युत किशोर विक्रम माणिक्य बाहादुर देबबर्मा बंखासिनि ताबुनि 186 नम्बर बुबाग्रा एवं राजा ताबु बर्तमानबो दङ ओंखाय दिनै आं अबनो साना मुसुंगो जे जों दिनै जे अरजिनि पलिटिकेल उंथुं सिनिमुंमानि दंमानि बा जोंनि धर्म दिग दियाङै जों जे सिनिमुंमानि दंमानि जातिङै जों सिनिमुंमानि दंमानि आबुंखा बुबाग्रा रंनि कारनैनो जों दिनै सिनिमुंमानि दं जखन ते जोंनो 1930 सालाव जोंनि महाराजा वीर विक्रम खाय गलांखा जे त्रिपुर क्षत्रिय समाज दिनै जोंनो चिकन चिकन पृथक पृथक समाज खावै अबनि बिसिङाव जमातिया बंखा कायसा बबो कायसा समाज दं जमातिया हदाबो कायसा समाज दं अबंखा जिनि बुबाग्रा बुसु महाराजा वीर विक्रम बरंनो कायसा हदा हनै जमातिया हदा हनै उपाधिरि कलांमानि न अबबो क्षत्रिय समाजनि बिसिङाव न खबजागो ओंखाय दिनै आं सानानि मुसुंगो जे नों कायसा तिप्रासा बसंनि बरक ओंगै दंगै नों बाहायके निनि हानि मालिक निनि बुबाग्रा निनि सिरि सितिनि निनि रीति नीतिनि परिचय दिनाय निनि ईश्वर तुलनामूलक जिनि ईश्वरनि समान जों भगवान विष्णु रूपे जों खुलुमनानि दरकार बनो नों आजागाव बाहायके बिनि मांनो नों सोनामै पुतला सोनामै आरो बेनिराबै मुखांग खुक्तै सारै जुतानि माला कानिवै नोंनि नों साबावबो अधिकारिबा आं दिनै क्षत्रिय समाजनि बरक ओंगै सानाय आं बुरैयैङै न सानाय नों जे जमातिया हदानि ओंगै फानो ओंगै दंखाना तबेखाय नों बुबाग्रानो आबो हायख्लायै ननो बुनानि नों बनो जुतान माला कानिनानि आबो कुनु मते आबो अधिकार करै एवं आं भारतीय जनता पार्टीनो अबनो सानानि मुसुंगो कुनु दिनो नों राजनीति थोंगै दंदि किन्तु जाति बाय जाति नों कुनु दिनो थांनानि ता थांदि निनि पक्षे खुबैनो खाराप बुंनाय खुबै हामिया नोंनाय कारण नों कायसा बरकनि कायकनैनि बरकनि बायखाय नों कुनु दिनो नों निनि नाहार मुंनो नों पुरन खायमाना निजे बाबिबा सारा त्रिपुरानि तिप्रासारक ताबुक सै 1930 नि 1947 नि जों तिप्रासालिया ताबुक जों ओंखा ताबुक 21 सेन्चुरि 2022 नि तिप्रासारक जों ताबुक जों काहाम कायसिबो बबो जागा थांगै दं बबो हायना नाय दं सरकार फायनायनो 5 बोसोरनि बागै 5 बोसोरनि परे थानायनो विभिन्न राजनैतिक दल फायनायनो तबेखाय दफा बाय दफानो अराय पराय ताफरांदि जाति बाय जातिनो नष्ट ताखलायदि धर्म बाय वर्ण बाय जोंनो अनेक जागा थंखा तेइता थंसिदि जों त्रिपुर क्षत्रिय समाज ताबुको नाहारि दंगो बुबाग्रानि याकनो नासिगि मुखांनो नासिगि जों दंको नीलार खाय आसुगै दिनै जदि क्षत्रिय समाज जों बोसावै फायके हांकाकै महाय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीनो जों सोगमाय होनानै 5 मिनिट न नाया आं अरन हयतो वार्निं दिनाय भारतीय जनता पार्टी नों सेंट्रल गभर्नमेन्ट दङै मानु नों त्रिपुरा हानि मालिक या मालिक ओंखा प्रद्युत किशोर माणिक्य देबबर्मा नों बाहायके नोंनि मालिकत नों फुनुंना फाय बजे सापा नोंगै दंथुं ब पलिटिक्स फायमानि कय बसर ओंखाबा एर आगे फानु ब राजा तिनि ब राजा तिप्रासारंनि बागै नों अबहायके राजा बाय राजानिबो सारंनो प्रजारंनो नों थोंनानि चेष्टा तानायदि जों अब कुनु दिनो मानि उइनाय मांला तिनि नों अबहायके नोंनि षड़यंत्र मुथागिरि नानि चेष्टा नाय आंगाय बसकांनि परिणाम खुबैनो हानि आं नायनाय जों ताबो खामनो गै दंखौ खालो गै दंखौ जों जदि न जों तिप्रासा जतनो थानसांखाकै नों हाय जनता पार्टीनो जों सोगमाय होनानै जों सराबसानो नांगिया
তবে আং কইনাই খাইদি ডেমোক্রেসি ও দङ नों खायनायनि निनि राइट्स दङ नों खालायदि तबे के जाति बे जाति न ता थंदि गांगावसो गोबां मा कक सानानि थानियाव अबनो सानाय जमातिया हदानि हदा अकरानो बां अरनि तरफ फेते हयते कयनाय निनि हदानो नों ताबु बजरा दंखो नों सनामै थामकदि हदानि कायसा रायदा दङ निनि हदानि बरक सायांगि दंखाकाय निनि हदानो थामकनानि निनि कर्तव्य निनि अधिकार नों ताबु बजरा दंखो निनि हदानो नों थामकदि नों जदि न निनि हदानो नों आसुगै बखरक बयत खायमियाकाय जों त्रिपुर क्षत्रियनो याफारिदि बनो जों बाहायकाय बयत खेलाय नों आफुरनायदि आंबो कमनो कयनाय ताबु बजरा दंखो ते जमातिया हदानि ताकुकतै बुकुकसं ताबु बतंखो जरा बुबाग्रानो सिनिनानि बुबाग्रा जे सापानो न पाट पलिटिक्स फाइनायनो थानायनो एरागे बानसुकदि नर खदानि बरकंगै तिप्रासांगै जे बंखासिनि राजा अ राजानो कुनु दिनो पगनानै करे हानि मालिकजों नों ताङै न नों फातारनि हांगनो बा नों मालिक सनामना नायदोंबा निनि नक फांनो नों पगै थाना नायदोंबा अब कखनो नानि रिगलाक आं कयनाय जमातिया हदानो समय दंखो नों इदानी किसु दिननि बिसिंनि हदानि बरकनो नों किसु बरकनो नों थांदा खालायमे हांगाय जों क्षत्रिय समाज या गोबागैताय दंलिया जों हाबाव अंखरै जों बाहायनि निनि समाज निनि हदानो जों जागाव तुबि फाइमान जों साइतंनाय एर मयदे जों साइतगै फुनुगै रिनाय जे क्षत्रिय समाज जतनि बागैनो जों सामुं तांनाय जतनो ना हामजागनाय आदि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक्य जे रकमखाय तिप्रा हावा तिप्रा सारंनो तै दुलै दंमा हायखायनो सेय 1930 क्षत्रिय समाज थाय कलांमानि अबनि रायदातैनो जों प्रत्येकता तिप्रासा 19टा दफानो जों गोबागै तनिनाय एवं जमातिया हदाबतिनि नोंनिनि हदावकरा खाय हजांमानि याक्तै नों अ हदानि सामुंनो तांगिमेयाखै जों त्रिपुर क्षत्रिय समाज बुबाग्रा वीर विक्रमनि नेतृत्वेनो जों नारगै जोंनिनि हदानो जों थामंनाय जों बायबो हालका हाबे जों मातंलायनाय ताकुतै बुकुकसं बुइबायता थंजाकदि जों जतनो तिप्रासा अर कुनु हदा कुनु रियां कुनु मलसम काइपें कलय हिनानि जराया नरताम खाय थांना नाय दंखा नों वानसुंनायनि जरां थाय दंखा जों समयो राजनीतिक दल बायदिनो बेबां कमार दंफायो तिनि ताङै जों जाति बाय जाति कमानानै थांतंनाबा जों कखनो अबहाय लिमांलाक जों कखनो अबहाय जागाबो थांलाक आं कयनाय ताबु बजरा दंखो ताबु ब समय दंखो सिनि बुबाग्रानि इमांनो बिनि मुखांनो बिनि वानसुकमानो जों बाहायके कुसुगतलांना आबसिमा वानसुंनाय सारा त्रिपुरा बासिनि त्रिपुरा सारक 19टा दफानि बररक बुबाग्रानि जतनो बुबाग्रानि बुसा जों जतनो बुबाग्रानो हामजागो सेयनो सिनि जमातिया हदा बुबाग्रानि बिनि बुसारकनो जों बुबाग्रानो बर बोसों हायकेन हामजागोनो आं गोबां कक साना थांला ताबु बजरा दंखो तबेखाय जमातिया हदानि जिनि हदा अकराना आं तिनि कयमुं नारंनाय दाक्ति निनि हदानि बरकनो नों दायति नों जागाव तुबि नों निनि हदानो नों आसुग्रिदि आसुग याहंकाकाय जों त्रिपुर जमातिया हदानि हदा अकरा ब जे चंद्र जमातियानो ब बिनि जमातिया हदानि रायदा तैख्लायै बनो माजरा दिनानि उंथुं एवं खूब तारातारि न बरक अबनो सल्यूशन लामाव फायदों हुनै आं हिनाय तै बुबाग्रानो अबहाय हानांपिनांर ताख्लाय जासिदों हुनै आं जिनि हदा न आं कयनाय